powder Lenane free Pons powder Kabiani लोगोफोरा बाबानो काबियानि लोगो माखा दे गेले दे काबियानि लोगो माखा लोगोफोरा काबियानि बुजा फै बियो मा ha ओमफ्राय बिलाय isu dogi ओमफ्राय नैया सना नानि सना ओमफ्राय नैलाय टाइगार ओमफ्राय उन्दुनायालाय सोर सोर इयो दालि ना बियो माबासो बाबु फिसासो बाबु फिसा बिलाय ओमफ्राय नैयो केट मावजि फिसा मावजि फिसा होननाय बि गानालै गाना hey Tam juga udah musan rumah. Udah. Hati Sariali. Hey. Apa nih? Enggak kota sana. Hey. Pons powder.